BPF money ma. BPF money ma. BPF money ma. BPF money ma. Skim Danra. BPF money ma. BPF money ma. दिनै जों उगुरि प्राइमारिनि आन्दाराव मोनसे प्रेस मिट बानायदों। मानो होनब्ला बे प्रेस मिटआ बहुत गोनांथार जागोन। निस्मानि रायजो राजा बा सिडली समाजनि रायजो राजाफ्रा मोजाङै खोनासंनानै लानांगोन। उद्देश्यआ जादों माने बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगो बा जोंनि सरकारा समाव मामोन निस्माया बा सिडली समस्तिया मा जानो थांगासिनो मा जादोंमोन दा मा जाबोखो 6 मासाव बिनि फोरमायथि बा बिनि इनफरमेशनखौ जों रायजो राजाफोरनो हरगासिनो दङ। दा आं बुंग्रोनोसै माने बिटिसि हाग्रामा सरकार बा मानगोनां हाग्रामा सरकार फैनायनि उनावनो माने बहुत जाहामेलाखौ जों नुनो मोन्दों। स्पेशेलि निस्मा समस्तियाव। निस्मा समस्तिया मोनसे बेकवर्ड जायगा जों बयबो मिथियो। गोदोनिफ्रायनो जोंहा डेभेलपमेन्ट बेफोरखौ मोननो फैयाखै। किसुमान जोंनि एरियाफ्राव डेभेलपमेन्ट फैदोंमोन नाथाय बिथांमोना बे डेभेलपमेन्टफोरखौहाय दाननानैसो होदों। बिनि थाखायनो जों दिनै निस्मा बाखि जानानै निस्मानि रायजो राजा जानानै जों बे मिडियानि गेजेरजों फोरमायो माने जिथु स्किमफ्रा दानजादों बेफोरनि लिस्टफोरखौ जों फरायथिनानै होनो गोसो जादों। दा स्किमनि बेलायाव जोंबो सापर्ट दं बिपिएफफोरजों बिथांमोनाबो लाबोथों स्किमखौहाय जोंबो समर्थन खालामो बा सापर्ट खालामो। मानो डेभेलपमेन्टखौ नांगौ जोंनोहाय जायखिजाया सरकार जाया मानो डेभेलपमेन्टखौ नांगौ। नाथाय बिसोरो मानो दानखो बिपिएफआ मानो दानखो बा बिपिएफ सरकारा मानो दाननो मोनखो नैबेखौसो फोरमायनो गोसो जादों। दाननायनि फारिलाइखौ जों होनोबो गोसो जादों। मानोना बे पेपारखौ जों डिपार्टमेन्टनिफ्राय लानानै बुंदों बे नंखाय नङा। किसुमान स्किमफ्रा अलरेडि टेन्डार प्रसेस जाखाजोब्बायमोन। खोथाथे खोथा जों बुंनो खैला मैलायाव मोनसे आइसिबिपि ब्लक माने लामा जानो थांदोंमोन। बे लामाया जानांगौमोन आउटपस्टनिफ्राय खैला मैला सेन्ट पिटार मोनसे इंलिश मिडियाम दं। बे लामाया फुरा सेंसन जाखाबायमोन। बेखौ दाननानै होबाय। बे 20 लाखनिमोन। बिनि उनाव बिसोरो दानबावदों माउन्ट एभारेस्ट बै खैला मैलायावनो बेबो माउन्ट एभारेस्टआव बेनिफ्राय 2.5 किल'मिटार बे लामाया थांगौमोन हायना नोगोर टु बान्दोगुरि। बियो माने 1 crore 80 lakhsनि खामानिमोन। बिसोरो बेखौ दानदों। आरो बिनि उनाव दानबावदों बिसोरो अडिट'रियाम बेबो खैला मैलायाव जानांगौमोन। बेखौबो बिसोरो 1 crore बेखौबो दानदों। गासिबो प्रसेसा जाजोबदोंमोन। दा ओंथिया बिसोरो मानो दानखो ना बे UPPLनि थाखायल'मोन नामा बिपिएफनि थाखाय नङामोन नामा? गासैनिबो थाखाय डेभेलपमेन्टआ नांगौ। जों बे मोनसे लामाजों मोनसे दोलोनि पार्टिल' थाबाया गासैबो थाबायो। बेनिखायनो जों खुद्रिखांदों लाइमोन आफादनि जानानै आफादगिरि जानानै जों बेखौ प्रेस मिटनि थ्रुयै जों बेखौ मिथिहोनो लुबैदों। आरो मोनसे खोथाया अरुनदय दाननाय अरुनदयाखौ सोर मानसिया मोनो? सासे गोरिब न'खरनि बा गोरिब न'खरनि महिलायासो अरुनदयखौ मोनो। बेवहाय पार्टिनि खोथा फैया। जायखिजाया पार्टिया थादों बेखौ दाननो नाङामोन आरो बिथांमोना बहुत दुखु फोरमायदों। जोंनाव फन हरदों फोरमायदों मानो बिदि जाखो होननानै। जों बिपिएफ दोलोखौ जों खावलायो बिबानगिरि बिथांमोनखौ खावलायो नोंसोरो लाबोनो हायो माने गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय नोंसोरो बांसिनाखौनो लाबो ना मोनसे गामियाव 7 मोनदोंबा 10 जनाखौनो सोनानैहाय लाबो। नंगौना नङा? बे समाजनि थाखाय बा न'खर सालायनि थाखाय मोनसे माने राहा लामाखौ देखायो। बिनिखायनो जों सानदों माने बिपिएफ माने स्किम दानग्रा नामा? जों बुंनो गोसो जादों दिनैहाय। आरो जों स्ल'गानबो होगोन। निस्मा समस्तियाव जों बे स्ल'गानजों जों इलेक्सनखौ देरहागोन। बिपिएफ माने अरुनदय दानग्रा नामा? बिपिएफ माने मोनसे अल्ड पेन्सन दानग्रा नामा? बिपिएफ माने हाउसिं न'खौ दाननो नामा? नै बेफोरबायदि कुइसन सोंलुआ जादों रायजोफोर। अन्नानै निस्मा बाखि रायसा मोजाङै खोनासंनानै ला। माने किसुमान स्किमफोरखौहाय पलिटिकेलि लाङा जासे ना जिखुनु जा पार्टिया फैया मानो मोननांगौ मानसिफ्रा मोननांगौ। दा जोंनि समावहाय प्रमद बर' मानगोनां बिथांनि सरकाराव बा UPPLनि सरकाराव जों बिदि खालामाखै। जों बेफोरबायदि फैसाखौहाय सासे गोरिब दुखिया न'खरनो एडमिसन खालामनो हायिफोरनो जों रानना होदों 5,000 करि। जेरै गियान सोरां ना एग्जाम बा एग्जामनि थाखायहाय माने एडमिसन फि होनो बा मोनसे फरिखा बादबा एडमिसन खालामनो लेखा बायनो थाखाय जों बेफोरबायदि फैसाखौ होदों। बहुत मोजां स्किम। जेरै जों होबावदोंमोन अनसाय बिथांखि जों होबावदोंमोन माइनाव सोरां जों होबावदोंमोन आलारि सोरां। दिनै बिथांमोना मा होनो हाखो?
बिथांमोना एखे सिस्टेमखौहाय फल' खालामोब्ला मोजां जागौमोन दिनै 2 लाख रानदों 2 लाखआ सोर मोनदों मिथिगौ जाय बिपिएफनि सापर्टार बिसोरो मोनदों आरो बे फैसाखौ राननानै जादों जाय बिपिएफनि लाइमोन बेकारफोरा बिसोर खिन्थु मोनाखै खिन्थु कास्टम बिक्रम रिन्जय मोना मा बुंदोंमोन बै इलेक्शननि सिगां बिसोरो होनदोंमोन दे बे 2 लाखखौ माने स्किल डेभेलपमेन्ट बा स्किल पार्सनफोराल' बेखौ मोननाय जागोन होननानै दिनै बेकार 100 कौटि रानबाय बिसोरो बिनि थाखाय जोंनि निस्मानि हिसाबाव जों हिसाब लानायाव निस्मा समष्टियाव 1 crore फैसा सफैदों मोनसे प्राइमारियाव मोनबासो चेक सफैदों नाथाय मुलाम्फा गैया जादों माखासेखौथ' गावगासोरनो लांफिनखाबाय माखासेखौ गावगासोर राननानै जाबाय बेफोरबायदियाथ' जेबो ओंथि थाया जायो मोनसे बाजेट नाखौहाय गभर्नमेन्टआ बानायो जोंनिफ्रायसो रायजोनि फैसाजोंसो जों बुस्थुफोर बायो ना जों बुस्थुफोर बायो बिनि टेक्सखौ कालेक्ट खालामनानैसो सरकारना फैसाखौ जथुमनानै मोनसे बाजेट लायो दा बेफोरबायदि नस्थ' खालामलांबाय थायोब्ला फिउचाराव जोंना बिटिसिआ खहा जालांनायनि लामायाव थायो आरो बिनिखायनो आं रायजो राजा निस्मानि माने मानगोनां रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे बे बिसायख'थियाव जाहाथे मोजां सरकारा फैफिनो आरो जों खोनानो मोन्दों 125 आमेन्डमेन्ट बिलआ जानो पास जागासिनो दं अब्ला जों बिटिसिआ डाइरेक्टलि स्क्रेप जानोबो हागौ बिनिखायनो जेबो गिनाङा जों देरहानायनि लामायाव दङ मोनफ्रोमबो समष्टियावनो जाहाथे बिथांमोना गासैबो साइलेन्ट भटार्स जानानैब्लाबो बिथांमोना भटखौ रनजित सार बे सिडली समष्टिनि जोंनि केन्डिडेट मानगोनां रनजित सारनोहाय बा UPPL भट होनानै देरहाहोनो थाखाय जों खावलायहरो बावैसो साननि सिगां नैबे सबाइजारनि मोनसे फोथाराव सेल्फ हेल्प ग्रुपनो चेक राननानै माने चेक होदोंमोन आरोखि दा बेनि बेलायाव माखासे नोंसिनि निसिमा ओनसोलावनो चेक सिफायनो हायाखै बा चेकआ बायाखै होनना बुंदों फैसाबो हाबाखै होनना बुंदों मा बुंदों बे बेलायाव बेफोरो माने नंगौ जादों जोंनिफ्राय जोंनि UPPL सापर्टार बा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप ना सर्टेडआव जानाय जोंनि UPPL निफ्रायबो दंमोन आरो बिसिनिफ्रायबो दंमोन बुहुत बुस्थुआनो चेकआ बायाखै मा खेथ्रआव होदों जोंबो बुजिनो मोना ना मोनसे सरासनस्र दं बे सिङावहाय पलिटिकेल लाबालाबिबो होदों जानो हागौ बिसोरो माने बुहुत दा जों खोनाबावदों सोरबा अरुणोदय मोननिफोरखौहाय 1500 फैसा डाइरेक्ट एकाउन्ट ट्रान्सफार खालामनो नागिरगासिनो दं बेफोरो जास्ट माने इलेक्शन बायलानो बे स्किमानो नङा जेरावहाय बिसोरो जास्ट भट होनो थाखाय 1500 गावनि एकाउन्टनिफ्राय डाइरेक्ट ट्रान्सफार खालामनानै बै मानसिनो 1500 थाखा हरनायखौ बेखौहाय बिसोरो स्टार्ट खालामगासिनो दं एक्चुअलि बे स्किमा नङा आरो अरुणोदय स्किमखौहाय बिसोरो होआखै आसाम सरकारासो होदोंमोन बिटिसिआ होनो हायाखै 300 कौटि थाखाखौ जोंनि मानगोनां प्रमद सारा गारबोदों बेखौसो इसोर रानगासिनो दं बिसिनिथ' लाइबिलिटिसआनो 3000 कौटि दंमोन बिसोरथ' सुखायाखैनो बेखौ जोंनि प्रमद सारा माने 500 कौटिसो सुखायनानै गारबोदों बे 300 कौटि थाखा गैयामोनब्ला बिसोरो 2 लाख खरि जिथु लाइमोनफोरनो होदों बेखौबो होनो हानाय नङामोन बा किसुमान इभेन इलेक्शनखौनो गेलेनो हायामोन बिसोरो बिपिएफनि दोलोआ दा बे बेलायावनो रायजो राजाखौ माबायदि सांग्रां जानो लुबैयो बिनि थाखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो आरो जोंनि निस्मानि स्पेसियेलि बा सिडली समष्टिनि रायजो राजाफोरखौ खावलायो जाहाथे बेफोरबायदिजों दागोजाव ना बेफोरबायदि गभर्नमेन्टजों थानो नाङा आरो मोजां सरकारखौ जों लाबोफिननांगोन जाय सरकारा गोरिब गुन्द्राफोरखौ मिथिनो गोरों जाय सरकारा ना फरायनायनि थाखायहाय रायलायो जाय सरकारा डेभेलपमेन्टनि खोथा रायलायो जाय सरकारा गासैबो हारि ना बिटिसिआव बेसेबां दं बिसोरनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय रायलायो बिनि थाखाय माने UPPL सरकारखौ देरहाहोफिननांगौआ बहुत गोनांथि दं मोनसे स्ल'गान होनो थांगासिनो दं लाइमोन आफादनि ब्लकनिफ्राय UPPL निफ्राय BPF मानि मा BPF मानि मा BPF मानि मा BPF मानि मा